खुलुमबाय आंनि I'm Anonto Borgoyar वेलकाम बैक टू माय चैनल सो लोगोफोर आङो दिनैहाय नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैदों बेनो जाहैबाय आङो दाख्लि दिल्लीयाव मोनसे प्रडाक्ट अर्डार खालामदोंमोन बियो दिनै आंनिसिम सफैबाय लोगोसे आङो बेखौनो लानानै नोंथांमोननिसिम मोनसे आनबक्सिं भिडिअ बानायदों लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम शेयार खालाम आरो लाइक खालाम आरो कमेन्ट खालामना हो So लोगोफोर नैबेनो जाहैबाय kawasaki ninja zx10r नि मिरर कपि लोगोसे आङो बेखौहाय नोंथांमोननिसिम आनबक्सिं खालामना दिन्थिगोन नै बेवहाय लिरनाय दङ R15 version 3 बाट आङो बेखौहाय R15 version 3 आव लागायगोन लोगोसे माखासे स्पर्ट्स बाइकआवबो बेखौहाय इनस्टल खालामनो हागोन ओमफ्राय बेनि प्राइसआ जाहैबाय 3300 एक्सट्रा कोरियर चार्ज दङ बियो 200 टोटल 3500 सो लोगोफोर बेनोसै माखासे इनस्टलिं भिडिअखौहाय आङो उनाव लाबोसिगोन